मा जाखो मा गाबदों आयै गाबाबा आयै रनिखौ हां लानाय बायदिखौनो मोनाखै आं आयै आरो फैसाबाबो सिखाराखै आयै नों गरबेसे होनाय मुलिखौ स्लिपिं टेब्लेटखौ आयै मा जागोन दा रनिया थैबाय खोमा आयै रनिया थैबाय खोमा आयै मा रनिया थैबाय खोमा हां लायाखै मा बुंदों नोङो औ आयै आं बेसेबा फोजादों रनिया सिटखौनो मोनाखै आरो हां लानाय बायदिबो मोनाखै आङो फैलाय आयै थैबाय बायदिसो मोनदों आं नों माथो बेबायदि खालायखौ आयै नों मानो बेबायदि एसेबांथो मुलि होखो नों बेसे होनाय मुलिखौ मा आंथ' बारद'सो होआखै बेखौ आं बेनो गथामल'सो होदों मा आयै नों गथाम होदों नों मानो बेबायदि खालायनाय आयै बेबायदि गथाम होयो नामा नर्मेल मानसिनो मा जाखो दा रनिया जुदि सिरिमोन आयै मा खालायनो आङो आयै आं एक्सपिरियेन्स गोनां मानसि आं गथामैनो जायो माब्लाबा मा जानो गथाम जाब्ला बे नर्मेलसो जेबो जायाखै जेबो गाबनो गोनां दरखार गैया बेयाव खायसो दाखालाय जेबो जायाखै बेया सिरि मोनगोन बेयाव उन्दुनानै दङ नङा आयै उन्दुनानै गैया बेयो सिरिखौनो मोनखायाखै नों आंनि रनिखौ जाबाय आयै नों आंनि रनिखौ आंनि जिउनिफ्राय खोमाबाय रनिया आं लायाखै आंनिबा थैबाय बियो नों मानो बुथारखौ आयै रनिखौ जेबो जायाखै थौनाय नायनाय आदाया सफैबाय ने ए दासो सफैनाय नामा नोंखौ फन खालायदों औ आंखौ खालायदों आदाया पुलिस स्टेसनाव थांदोंनो पुलिस स्टेसनाव दंनो बाबाजों दे फैनो होननानै फैथारथोंसै दे गावहाबो सान्थि मोनगोन गोसोखौ माबानो आयै गोसोखावा जेबो खिन्थायाखैनो हाबिना मोनाबो दङ खिथायाखैनो खिसानि खिथनायखौ बे जाख्ला होननाया खालायाखैयानो खिसानि सोरबायासो लांदों औ जानो हानाय बेबायदिबो खिन्थायाखैनो जेबो होमब्लालाय माबायदिथो नागिरनानै मोनगोन बेखौनो लांदों बायदि मोनदों आं बेनिफ्राय मा होनना बुंहरदों नोंसोर बाबाया पुलिसजों रायज्लायदोंनो औ रायज्लायदोंनो आदाया आरो बुंबाय दंनो पुलिसखौ आंनि आखायाव एंगारना हो होननानै हाख्लाखौ दै मा जाम्बा आंनि आखायाव एंगारना होबिलाय पुलिसनि खामानिखौ पुलिसा मावगोन ना बेफोरखौलाय बियो मानो खालायनांगौ माथो बियो खारखोमालांदोंसोमोननो न' उनथिं आं आरो माबा बेखौ लाङाखै नामा मोनबाय दङ सोरबा गुबुनासो लांदों बायदि मोनदों आं माबा जामारदों दा हमना मोनबासो मिन्थिसिगोन जायखिजाया जेरावखि दङ मानो जायाखै लाङा मानो जायखिजाया बिसोरखौ थाबनो मोनफिनबानो जाबाय गिनायसो मोनो सिख्ला गथ' अबावबा सोरबा लानासो थांबाय औ आयै आंबोथ' बैफोरखौसो गिनाय मोनो फाननाय मानायफोरखौसो आंबो सिख्ला होनब्लाथाय आं बेफोरखौसो गोसोखाङो फाननोसो लांखायोना सिख्लाफोरखौ इसोर बेबायदि जानाङा बेबायदि रावनिबो फिसाखौ बेबायदि दाखालाय पुलिसाबो माबायदि खामानि मावगासिनोबा एसेबो स्ट्रिक्टबो नङा खोमा मानसि सानै गोमानानै दङ दाबो हमनोनो हायाखै रनाय नों सिरिथा मानो खायसे खालायदों सिरिथानाय आं नायनि आया मा जामारखौ हां लामाराखैथ' बियो नेलादों मोजाङै हमनोनो हायाखै आं माबा हां लायाखै बायदिबो मोनदों आं मा मोनखौ आयै हां लामाराखैना रनिया हां लायाखैना आयै बेनोथ' जुगामि हां लानाय बायदि मोनाखै आङो हे मा हां लामाराखै आयै नों मा खालायखौ आंनि रनिखौ नों मा खालायखौ आयै र' सिरिथाराव नोङो गाबनानै खायसे खालायनाङा जेबो जायाखैबो जानो हानाय ना अभारद'ज जानानै बेबायदि आनकनसियास जादोंबो जानो हानाय ना बेबायदि जायोनो स्लिपिं टेब्लेट बांद्राय जाबा मानसिफ्रा बेबायदि हुस गैयै बायदि बेबायदि बेहुस जानानै थायोनो हांसां लायै बायदि आरो सोरबा बेबायदिनो बेनिफ्राय थैलाङोबो मा नोङो दाय गैयावनो आंनि रनिखौ बेबायदि खालायबाय आयै नों आंनो खिन्थादोंना नों आंखौ सिगिदों आयै नों मा खालायखौ आयै रनिखौ नों मानो आंनाव सोङालासिनो बेबायदि अभारद'ज स्लिपिं टेब्लेटखौ होनांगौ नों आयै अभारद'ज होआखै आं एसेल'सो होदों होनब्ला आयै नों अभारद'ज होआखैब्ला माबायदि बेबायदि जानो हागौ नों मानो बेबायदि खालायखौ आयै नों आंनि मोजां मोननायखौ आंनिफ्राय सेख'बाय आयै मानो बेबायदि खालायखौ आयै नों रनिखौ आं मा खालायनो दा थौ आयै रनिखौ हस्पिटालाव लाना थांनि थौ माथा गरम जादों नामा खर' गाज्रि जादों बेखौ दा जोंफोर बेबायदि हस्पिटालाव लांनो हायो नामा जोंफोर उल्था हमजागोन नोंनि मोजां मोननायनि थाखाय मोजां मोननायनि मुङाव बे रनिखौ बासायनो थांनानै हस्पिटालाव लांनानै जों दायनिगिरि जानो नामा जेराव थांनो जि जाबाय जेबो खायसे खालामनांला सिरि था ओरैनोबाबो बिनि बिमाया पापिखामोन बे पापि बिमाया गाज्रिखायनो फिसाफोरनाव सावा नांबाय मा आइ नों माबायदि बेबायदि बुंनो हागौ आंनि खुसि आंनि रंजानाया रनिजोंनो दङ नों माबायदि बेबायदि बुंनो हागौ रनिनि बागै नों एसेबां सेल्फिश आयै नों आंनि खोथाखौबो सानाखै नोंनि फिसाजोनि रनिनि थाखाय फाग्लि रनिखौ मोजां मोनो नों आरो बेबायदिसो बुंदों रनिखौ थैनोसो होदों नोङो
시사 मोजां मोननायनि मुङाव फाग्लि जानो फै नामा नोंखौ ओरैनोबाबो रनिया मोजां मोनखाया थैनायानो साबसिन रनि औ दाना पारफेक्ट जाबाय मोखाङाव खुगायाव मास्क गानबाय आरो दा सोर सिनायबावगोन आंखौ हाला होननानै रावबो सिनायला दानाबा आङो रितुमोनखौ बिन्दास नागिरहैनो हासिगोन बिसोरनि न'सिम सेख्लासिम गाना फैबाबो सिनायनाय नङा आंखौ बियो खाथि खालानाव सोंहैनोसै आं आरो दोनैनि गेजेरावनो आङो रितुमोननि न'खौ दिहुनथारनांगोन जेसेबांनो हागौ माबार सम्पथियाव जोंफोरनि नामाव खालायना लानांगोन आरो रितुआथ' खोन्थाखायाखै बिनि फिसाज्ला उन्दैया आंनिसो फिसौज्ला होननानै आंनि फिसालानिसो फिसाला बियो बक्सनि फिसाला बेखौबो थांना डाइरेक्ट खिन्थायखागोन नोंसोरनि सुखुनि समा थांबाय रितु जोंफोरनि लाइफखौ धंस' खालायनानै नोंसोरबो गोजोनै थानो मोना आं थांगासिनो रितु बेबायदिब्ला माबोरै जानो दायनिगिरिया खाथियाव थानानैबो जुदि दायनिगिरिनिफ्राय खोथाखौनो मोनथिया माबोरै जानो सार औ सार माबा मोनसे खालामनानैबाबो बिनि खुगानिफ्राय बहनथारनांगौमोन सार नाय माने जोंफोरथ' जेसेबां बिखौ टर्चार खालायनांगौ खालायजोब्बाय दा बियो खुगाखौनो बेखेवाखै ने बि नङानो मानसिया आं बेनि थाखाय कनफिउसबो जादों सार कनफिउजिं माने मा कनफिउजिं माने जेब्लासिम दायनिगिरिया जेबो गावनि खुगानिफ्राय खिन्थाया अब्लासिम जोंहा जेबो राहा गैया मानोना टर्चारखौथ' जों खालायखाबाय होमब्ला सार दा मा खालायगोन राहाया मा दङ जोंफोरनि आखायाव हाबिल आरो अख्रांखौ नागिरनाया औ सार दा मा खालायगोन होमब्ला आंनिबा बेथ' बुंखाला बिनिखायनो सानदों आं बे खामानियाव गुबुन मानसिनिबो आखाइ दं होननानै गुबुन मानसिनि आखाइ औ गुबुन मानसियाबो इनभल्भ दं बेयाव दा जोंफोर मावनांगौखौ मावसिगोन नोंथांमोनखौ आं फन खालायनानै खिन्थाहरगोन माबा मोनसे क्लुफोर मोनबोला आबै आं हाबिलाखौबो बर नागिरना थांनो आबै जेरावबो लामा गैला आबै आं हाबिलाखौबो नागिरना थांनो आबै अबाव मोननांगौ आं बिखौ आबै जेरावबो नागिरना मोनला आं हाबिलाखौ सोर लांनो हाबिलाखौ आबै आबौ गाबनाङा आबौ पुलिसा नागिरगासिनो ना मोनगोन माब्ला आबै माब्ला मोनगोन इसोराबो मानो नायहरा आबै मानो बेबायदि जाखो आबै आंनि हाबिलाजों मानो बेबायदि जाखो मानो बेबायदि खालायगौ इसोरा आंनि हाबिलाखौ हाबिलाया मा दाय मावदोंमोन आबै हाबिलाखौदि बेबायदि खालायबाय मा दाय मावदोंमोन आबै हाबिलाया बिथ' जेबोखौनो मोनथिया इन'सेन्ट मानसि मानो बेखौ बेबायदि खालायगौ आबै माब्लाबा इसोरा मानसिजों गेलेयो आबौ समा मोजां फैब्ला गासैबो मोजां जाजोबगोन आबौ जेबो मोजां जाया आबै जेबो मोजां जाया आं गिदों आबै आं बेसेबा गिदों आंनि बिखाया ख्लाब मोनगासिनो हाबिलाया अबाव दं बे मोजाङै दंना गैया आं बेसेबा गिदों आबै आं मा खालायनां आबै सोरनाव मदद बिबावनो आं अबाव थांनां सोरनाव अबाव थांनां पुलिसाबो बुंदों आबै जाख्लाया बेखौ खालायाखैबो जानो हानाय होननानै जाख्लाया बिसोरखौ खिनाय खालायाखैबो जानो होननानै सोरबा गुबुनासो खालायदों होननानै सोरबा गुबुना खालायदोंबा अबाव नागिरना मोननो अबाव मोनलांदों आंनि हाबिलाखौ आबौ दा इसोरासो मा खालायो इसोरनावनो आरज गाबहर आबौ इसोरा मा खालायो इसोर आफा बोराइ बाथौ नों मानो नायहराखै आफा गसाइ इसोर मानो नायहराखै एसेबो हाबिलाजों अख्रांजों अबाव दङ मदद खालाय मा खालायबावनो आङो मदद खालाय आफा नोंनो जि खालायो आरो मदद खालायहर भगवान मानो बेबायदि सायाव जिरायनानै ओरैनो नायहरगासिनो जोंफोरनि प्रब्लेमाव जोंफोरनि खैफोदाव मानो मदद खालायाखै आफा नोङो मानो बेबायदि गोजौआव थानानै जिरायनानै नायहरगासिनो मानो मदद खालाया नोङो आंनि हाबिलाखौ नागिरनानै लाबो इसोर जेरावखि थाया मानो लाबोदो मदद खालाया आफा नानि एसे खोनासंलाय आंखौ लिंदों औ नानि लिंदोंमोन आङो नै माबा बे जायगायाव नों सोरबा रितु बर'खौ सिनायो नामा रितु बर' बेनिफ्राय फिसाज्लानि मुङा माबा रनि बर' सिनायो नामा बेबायदिथ' सिनाया आङो सिनाया दे होमबालाय थां होमब्लालाय बे सुवाखाविफोरा अबाव दं बे सैमानि फिसाफोरा एसेबां नागिरबाय बे जायगायावनो मा रावबो सिनायालै रितु बर' रनि बर' नामफोरखौ सोलायना दं नामा बिसोरो साला खुथानि जातफोरा अबाव खोमानानै दङ साला खुसिखाया मारुंगा साला
आबा दालाय माब्लाथो थांगोन सानखौ सानबेसे सुटि लाबोदों सुटि माने आयै आं थांथ'ला खोमा थांथ'ला मानो आयै आं ओजों गोसो ज'आ हाबिलाखौ जेब्लासिम बेयाव जेबो माबा मोनसे खबर मोना आं थांला आयै आं थांनो बाबाय आबा आं नोंनि खस्थ'खौ बुजिनो मोन्दों नाथाय नों बेबायदि साख्रिखौ गारनानै फैनाया मोजां जागोन जानो आबा आयै मोजांबाबो गाज्रिबाबो आं जेबो सानख'नोबो हायाखै आरो आं थांनो गोसो गैया आयै आं माबायदि थांनो आयै सानदोंमोन बेयाव पुलिसा मायबा खालायगोन होननानै नाथाय दिनैसिम जेबो खबर गैया आं माबायदि गारनानै थांनो आं हानाय नंला आयै थांनो होमब्ला आबा नोंना साख्रिया मा जागोन बेबायदिथ' सुटिबो होआ खोमा नों ट्रेनिंआवबो फैबाय मा खालायगोन सानखौ होमबा साख्रिखौ गारसिगोन आं जेबो मोनथिला आयै मा जागोन आं दा माने साख्रिखौ गारगोन होननानैबो बुङा नाथाय दा ओरैबायदि सम जानानै दङ आं हमनो हायाखै आं मा खालायनो